पुलिस प्रशासना जों दिनै नुनो मोनदों बिथांमोना हमो आरो हगारो खुलुमबाय रायजोफोर दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला खैला मैला बिसिनि सिङाव थानाय चौधुरीपारा 970 नं एलपि स्कुलावहाय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला दिनैहाय बेबायदिनो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ दिनै फार्स्ट स्टार्टिं हिसाबैहाय मावजेननाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन जोंनि निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिल्लानि बिथोन बायदि जिखिनि हाबाफारि लानो जोंखौ थिनहरदोंमोन बे हाबाफारिखौ जों दिनै लादों आरो बे हाबाफारिया जोंनि सारा चिराङावनो मोनस्नि दख'रा दङ बे मोनस्नि दख'रानि सिङाव दिनै मोनसे बेबायदि जायगा लानानै बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो थिग बेबायदिनो जोंबो निसिमा दख'रा हिसाबै निसिमा दख'रानि सिङाव थानाय जावलिया दालाय आफादनि सिंनि चौधुरीपारा गुदि फरायसालिनि लांगोनायाव जोङो बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि गुदि फरायसालिफोरा गोबां बेबायदि सरकारि फरायसालिफोरा गोग्लैसोनानै माने बोरमा अमा बायदिसिना मोसौ हाबनानै खिनानै बायदिसिना खालामनानै गालाङो आरो बिनि उनाव जेब्लानाखि फरायसालिखौ खुलिफिननाय जायो एबा जागायफिननाय जायो बै समाव गोबां लेथ्राजों माने फरायसाफ्रा माने मोगा मोगि जानांनो गोनां जायो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोरबायदिनिफ्राय जाहाथे जोङो बयबो फरायसाफोरा उदाङै थानो बा उदाङै सोलोंनो खाबु मोनो बिनि थाखायनो बेबायदि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो साखोन सिखोन थायोब्ला जोंनि फरायसाफोरनि गोसोआबो मोनसे खोब गोजोननाय मोनो आरो जेराव साखोन सिखोन थायो बेयाव बयबो जिरायनो बा हाबफैनो फरायफैनो गोसो जायो थिग बेबायदि साखोन सिखोनखौ जोंबो जोंनि निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जेसेबांनाखि फरायसालिफोर दङ बेखौ जों माने मोजाङै बेबायदि साखोन सिखोन लानो थाखाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ जोङो दख'रानि जानानै जोङो हास्थायो खालामजानो लुबैयो आरो बेबायदिनो खालामोबा जोंनि थैलांनो नागिरनाय फरायसालिफोरा थैलांनायनिफ्राय जोङो माने बासायगोन बा बारग'गोन होननानै जोङो आसा खालामनो हायो दिनैहाय आंजों लोगोसे दङ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियाम टाइटेला मामोनथाय सार नार्जारि दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा चिरांनि दिनै गुबुन दख'राफोर दङ मोनस्नि दख'रानि गासैबो जोंनि गासै दख'रानि सिङाव थानाय माखासे फरायसालिफोरखौ जोङो दिनै सायख'नायनि गेजेरजों जोङो बेयाव दिनै फरायसालि फोसाबनायनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो दिनै जागायबाय दिनै जोङो चिरां जिल्लानिफ्राय दिनै निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव नैबे चौधुरीपारा गामियाव जोङो दंफैयो बे चौधुरीपारा गामिनि जि उदै फरायसालि बे फरायसालिखौ दिनै जोङो फोसाबलांगोन लोगोसे जिखिनि बिफांफोर जोङो माखासे बेयाव दिनै समायनायनि थाखाय जोङो गायलांगोन जोङो बेखौ लानानै फैदों जोङो दिनै बेखौनो नोजोर होदों दिनै नैबे जिहेथु जुलाइ दानाव गोलोम बोथोरनि बन्द बे बन्दआव जोंनि फ्राय फरायसालिफ्रा बन्दनि समाव गोबां थासारि जानानै थायो हाग्रा दुबोनानै थायो बा बेमा सोंनानै थाजोबो बा गोबां लेथ्राफोर जानानै थायो दा जोङो बेखौनो दिनैनि जि मोनसे सिखोन साखोन खालामनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो गासैबो चिरांनि रायजो राजाजों बिथांमोनखौ खावलायगोन लोगोसे फोरोंगिरि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि जि फरायसालि सामलाय आफाद जोङो बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे जोंनि फरायसालिफ्रा गोलोम बोथोरनि बन्द'आवब्लाबो आरो जोङो अरायसम जेरैबायदि जोङो मन्दिर जोंनि गिर्जा बा जोंनि थानसालिफोरखौ जेरैबायदि सिखोन साखोन खालामनांगौ बा जों खालामो बेबायदिनो जोंनि नैबे गुदि फरायसालि बा जोंनि फरायसालिफ्रा बेबो मोनसे गोथार बा गियाननि मोनसे बे थावनि दा बेखायनो नैबे जोंनि जि फरायसालिफोर बेखौ सिखोन साखोन खालामनाया जोंनि मोनसे दायित्व बा बिबान अब्लासो जोङो जोंनि फरायसाफ्रा बेयाव फैनो मोजां मोनगोन बा मोजां सोलोंथाइखौ जोङो मोजां परिबेसनि गेजेरजों बिथांमोननो जोङो जोंनि इयुन जोलैफोरनो जोंनि सिखोन साखोन जि मोनसे मोनदांनाय बा सिखोन साखोननि जि मोनसे गोनांथि अब्लासो जोङो जोंनि फरायसाफ्राबो मोनगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा दिनै जिखिनि फरायनायखौ नागारनो नागिरनाय बा ड्राग्स जौ जुवाजों बेयाव दिनै गफबनो नागिरनाय जोंनि जि मोनसे दिनै खामानि बे खामानिनि गेजेरजों सिखोन साखोननि गेजेरजों जोंनि बै माखासे फरायसाफोरखौ जोङो खोमाना लानो अबस्था जानाय जोङो बेनिफ्राय उद्धार खालामनो हागोन होननानै जों फोथायदों दा बेखायनो दिनै जोङो नैबे
हाबाफारिखौ जि फोसाबनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै चिरांनि मोनस्नि दखराव जागायदों लोगोसे नैबे निसिमा दखरायाव जागायनायनि गेजेरजों जोङो गासैबो दखरानि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे नैबे गोलोम बोथोराव लोगोसे जि गरम बन्दनि उनाव खुलिगोन बे समाव जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोजां मोनसे सिखोन साखोन मोनसे मोजां अबस्थायाव जाहाथे फरायसालियाव फैफिननो हायो बेनि थाखाय जोङो दिनै गासैखौबो जोंनि चिरांनि सिङाव थानाय गासैबो जोंनि जिखिनि फरायसालिफोर दङ गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै जिखिनि हायार सेकेन्डारि बा कलेज दङ गासैखौबो जाहाथे गरम बन्द जोबनायनि उनाव जोंनि फरायसाफ्रा जाहाथे मोजां मोनसे परिबेसाव बिथांमोना सोलोंथाइखौ लाफिननो हायो बेनि थाखाय दिनैनि जि मोनसे हाबाफारि जों बेखौ जागायदों बेबायदिनो माखासे गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फरायसाफोरानो बेबायदिनो एन्टि ससियेल एक्टिभिटिस जेरै जानाय लोंनाय सोबनाय गार्जेनफोरनिसिम सारमोना माबाफोर मेसेज हरगोन नामा जेनेबा माखासे सोबग्रा जाग्रा दं बेफोरखौ एसे स्ट्रं लाखिनांगौनि सार्थआवहाय जोङो नुबाय बिसेसकरि जोंनि चिराङाव ड्राग्स आरो जौ जुवाजों जि मोनसे थासारियाव गोफबनाय बियो गुबुन जिल्लाजों जुदि जों रुजुयोबा चिराङाबो बे बेलायाव खम नङा दा बेखायनो जोंनि चिरांनि गासैबो गामि जा सहर जा टाउन जा बे गासैयावबो नैबेनि जि मोनसे प्रभाब बिनि जि मोनसे परिबेस ड्राग्सनि जि परिबेस बियो जोङो जेरावबो नुनो मोन्दों बिसेसकरि निसिमायाव थांनाय समफ्राव जोङो दाखालिसो जोङो नुनो मोनबाय फाथाबारि ओनसोलाव जेरैबायदि बेबायदि हमजालायनाय बा जोंनि रायजो राजाफ्रा हमनाय जोङो बे जाथायफोरखौ नुनो मोन्दों दा बेखायनो जोङो बेखौनो खावलायगोन जोंनि साफ्रोमबो गामि आफादफोरा बेयाव सांग्रांथि जानांगोन जोंनि गामि आफादा जुदि गोख्रों जायोबा जोंनि जि मोनसे थासारि बे परिबेस दिनै जोङो नुनो मोन्दों सोरनि गथ'आ मा खालामदों बेखौ सोंनाय रायथिनाय बा सोंखारिनाय नैबेबायदि जि मोनसे थासारि बे थासारिफ्रा गैया जालांदों सोर मा खालामदों सोरनि फिसाया मा खालामदों बेखौ खबर लानाय बा उदिस लानाय बे जोंनियाव जोबनो हमदों बेखायनो जोंनि माखासे जोंनि जायफोरा दिनै स्कुल नागारनाय नैबे नागारनाय जोंनि जायफोरा लाइमोनफोर बा जोंनि फरायसाफ्रा दिनै बिथांमोना जोंनि दायथ' गैयै बेफोरबायदि आफाद बा दायथ' गैयै गामिफ्राव बैफोरनि जि मोनसे प्रभाब बे बारा जादों लोगोसे जाय गार्जेन बिथांमोन दङ बिमा बिफाफोर दङ बिथांमोनाबो गावनि गथ'खौ माने जेरैबायदि जोथोन लानांगौ बा जेरैबायदि नोजोर होनांगौ बे बिथिङाव बिथांमोनाबो फेलें जादों जेब्ला गथ'आ देरनानै ड्राग्स लाग्रा जाब्लाय अब्लासो बिथांमोना सिन्था खालामदों नाथाय जोङो बेखायनो खावलायदों सासे फरायसाखौ बा सासे गथ'खौ एलपि स्कुल बा जोनोमनिफ्रायनो जोंनि साफ्रोमबो गार्जेन बिथांमोना जोथोन लानांगोन देरनानैसो जुदि बियो ड्राग्स जायोबा बेनि जि मोनसे उद्धार जानांगौ बा बेखौ मोजां थासारियाव लाबोफिननांगौआ जों दिनैनि थारिखआव जोबोद गोब्राब थासारिखौ नुनो मोन्दों दा बेखायनो सासे फरायसा बा सासे लाइमोना बा जोंनि इयुन जोलैफ्रा बै ड्राग्स परिबेसाव थांनायनि सिगांनो मोनफ्रोमबो गामिया जाहाथे गामि आफाद जोंनि गार्जेन आरो जोंनि गासैबो मन्दिर हक गिर्जा हक थानसालि हक जाहाथे जाय आफादफोर दङ क्लाब हक गासैबो जाहाथे गाव गावनि ओनसोलाव थानाय जिखिनि ओनसोलफोर दङ बे ओनसोलफोराव जाहाथे मोजाङैनो दिथा होयो अब्लासो जोङो साफ्रोमबो जोंनि रायजो राजा साफ्रोमबो बेयाव जुदि बाहागो लायोब्ला आरो साफ्रोमबो जुदि बिबान लायोब्लासो दिनैनि जि गिख्रंथाव जि मोनसे दिनै ड्राग्सनि जोंनि ओनसोलाव प्रभाब फैनाय बे प्रभाबनिफ्राय उद्धार जानो हागोन नङाब्ला सोरनिबा आफाद बा सोरनिबा सायावल' जुदि आसा खालामोबा जों हयथ' नैबेनिफ्राय पुलिस प्रसासना जोङो दिनै नुनो मोन्दों बिथांमोना हमो आरो हगारो जायनि थाखाय बिथांमोना दिनै पुलिस प्रसासना थादोंब्लाबो दङब्लाबो गोख्रोङै नायदोंब्लाबो नाथाय दिनै ड्राग्सनि जि मोनसे बेयाव परिबेस चिराङाव बे परिबेसनिफ्राय जोङो दिनै उद्धार जानो हायाखै दा बेखायनो दा बिबाना जोंनियावनो दङ दा बेखायनो गामियाव सोर हाबदों सोर फैदों जोंनि लाइमोनफ्रा अबे खनायाव थांदों दिनै जोङो नुनो मोन्दों गरमनि असिला लानानै अबा दुगैहैदों अबावबा नोङो बिफां सिङाव सोबहैखोमादों सोरबा माबा लाहैखोमादों बेनि थाखाय नाथाय बयबो उदिस गैया गामि सिङावनो जादों घटनाफ्रा नाथाय गामिनि सुबुंफ्रा बेनि सायाव सिरि सोर मा नोजोर होदों बेयाव माने जेबो उदिसानो गैलायलाया नाथाय जोङो नुनो मोन्दों चिराङावनो माखासे गामिफोर दङ जाय गामिफोराव दिनै एलपि स्कुलनि जि एसएमसि कमिटि जोबोद गोख्रों दिनै बिथांमोननि फरायसाफ्रा थांनानै दङ
आरो बिथांमोना मोजां शिक्षा होगासिनो दङ माखासे जों गामि नुदों जाय गामिनि आफादफ्रा दिनै जोबोद गोख्रों बिथांमोना दिनै मावनायाव जेनाखै फरायनायाव जेनाखै आरो बे ड्राग्स जौ जुवानि जि मोनसे परिबेस थासारि बिथांमोना आफाद हिसाबै गोख्रों जानायनि थाखाय बै गामिफ्राव बे ड्राग्सनि जि मोनसे प्रभाब बे प्रभाबा बै गामिफ्राव सहैनो हायाखै बे खारना जाहैबाय बै गामिफ्रा नोजोर होदों सोर फैदों सोरजों गावनि गथ'फ्रा गाव बै गामिनि लाइमोनफ्रा सोरजों लोगो लादों नैबेखौ नोजोर होयो खबर लायो गामियाव मोनसे डिसिप्लिन खालामनाया गोनांथि अबे समसिमाव सासे गथ'आ फरायसाया अबेसिमाव बाहेरायाव थानो हायो नैबे बिथिंखौबो जोङो नोजोर होनांगोन जोङो नुबाय माखासे गामिनि सकआव माखासे गामिनि दालांफ्राव ब्रिजफ्राव माने मबाइल गेम गेलेबानानै थानाय फरायनायाव उदिस गैला गार्जेन दङना गैया जों मिथिला ओरैबायदि गेलेखुमाना थानाय ओरैबायदि बै गामियाव नोङो माखासे दालांफोराव अबेबा मोनसे खनाफोराव 10टा 12टा हरनि गेजेरसिम बेबायदि नोङो गान्जा सोबनाय बा जौ लोंनाय बा नोङो ड्राग्स लानाय जि थासारि बे थासारिया जागासिनो दं दा बेखायनो जोङो जोंनि थासारिखौ उद्धार जानांगौबा जोंनि थासारिखौ मोजां खालामनांगौबा जोंनि गामिनि साफ्रोमबो गामि आफाद आरो साफ्रोम गार्जेनफ्रा सिरि मोननांसिगोन नङाब्ला सानफा एफा सोरनि न'खराव सोरनि माब्ला मोदै गनांगोन सोरनि न'खराव मा जागोन जोङो बुंस'नो हाया दा बेखायनो बे बिथिङाव जोङो बयबो जुदि आवगायनानै फैयाब्ला जोङो नैबे जि मोनसे दिनै गिख्रंथाव मोनसे ड्राग्सनि परिबेसा जोंखौ दिनै माने AK-47 बायदि जोंखौ दिनै जोंनि लाइमोनफोरखौ दिनै फोजोबस्रांनो नागिरनाय बे थासारिनिफ्राय जोङो उदार जानो हानाय नङा दा बेखायनो दिनैनि जि मोनसे सिखोन साखोन खालामनायनि जि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों ड्राग्स आरो गामिफ्राव समायना खालामनाय मोनसे खौसेथि खालामनाय नैबेखिनिखौ जोङो दिनै नोंथांनि गेजेरजों खावलायहरबाय गोजोन्थों बिफां गायनानै बे LP स्कुलखौ समायना खालामसिगोन नै ओरैबो दं आदा माबायदि मोनदों गोसोखौ मोजां दा ने गोसोआवथ' दा गोजोननाय मोन्दों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बिथांखिखौ लानानै जे जोंनि दिनैनि चौधुरीपारा LP स्कुलाव बे हाबाफारिखौ लाफैनायनि थाखाय बिसेसकै गोसोआव गोजोननाय मोन्दों आं बेखिनिखौनो बुंहरबाय गोजोन्थों दा नै ओरैहाय बे गामिनि गोबांथार थागिबिफोरा ओरै फंबायमोननै आखाइयाव मोनफा मोनफा बिफां लाबाय दा बेबायदि आरोखि नैबे चौधुरीपारानि LP स्कुल बेखौ माने बिफां गायनानै समायनासिन खालामसिगोन आरो ओमफ्राय दा नै ओरैहाय नुदों गोबांथार बेफोरबायदि बेयाव बेमा बायदिसिना थायो बेफोरखौ माने क्लिन खालामबाय आरो जोङो बेबायदिनो गावबा गावनि फरायसालिफोरखौ साखोन सिखोन लाखिनांगौआ गोनांथार मानो होनोब्ला गोबां जों नुनो मोनो कि बेबायदिनो बोरमा हाबनानै खिलाबायनाय मोसौ हाबनानै खिलाबायनाय बेफोरबायदि गोबां हासुला हासुलि नुयो दा बे हिसाबैनो बेखौ जोङो साखोन सिखोन खालामनाया बिराद मोजां जादों ओरै बिनानावमोन दं नै बिसोरबो बेबायदिनो आखाइयाव मोनफा मोनफा बिबार लाबाय दा समायना खालामनांगौआ जों बयनिबो दायथ' आरोखि दा ओरैहाय नै फरायसाफोरा नानिमोन मोजां मोनदों दा बिबार गायनाया मोजां मोनदों दा बिबारखौ मोजां मोनो दा औ दा नै ओरैहाय मा क्लास नानि क्लास 4 नोंलाय 4 नै ओरैहाय नै गोबां फरायसाफोर दङ दा ओरैहाय बे गामिनि बिनानावमोना नै गायसिगोन दा गोजोनथाव खौरां बेबायदि हाबाफारिया जोंनि थाखायनो आरो नै ओरैहाय ओरैनो सारमोनाबो लाबाय गायसिगोन दा नै ओरै फोसाबबाय बियो बर' बिजोंनि फरायसालि चौधुरीपारा LP स्कुल चिरां जिल्ला खैलामैला BCDCनि सिङाव थानाय चौधुरीपारानि दा गोबां फरायसाफोर दङ नै माखासे फरायसालिफोराव बहुद खम नुसै आं बर' बिजोंनि फरायसालिफोराव दा ओरैहाय बेयावहाय गोबांथार फरायसाफोर दङ आरो दा सारानो बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार दा नोंथांनि बे स्कुलाव फरायसालियाव साबैसेसो फरायसाफोर दं ओरैनो दा दासिम जोंनि फरायसालियाव गासै 40 फरायसाफोर दङ 40 दङ ने ओमफ्राय फोरोंगुरुफ्रा साबैसेसो दं जेनेबा फोरोंगिरियाथ' दा सिंगेल जानानै दं दा गोजोनथाव खौरां दा सारनि फरायसालियाव गोबांथार फरायसाफोर नुनो मोनदों आङो माखासे फरायसाफोरावहाय बर' बिजोंनि फरायसालिफोरावहाय बेबायदिनो गोबांथार फरायसाफोरखौ खम नुसै आरो दा सारनावहाय आं नुफैनानै मोजां मोनदों आरो नै गोबां फरायसाफोर दङ दा दिनैनि बे हाबाफारि बिफां गायनाय
लोगोसे फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनाय माबायदि मोनो सारा ओरैनो गोसोआव? ओरैनोथ' दानि आबहावा थासारिखौ मोजां खालामनो थाखाय आरो फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय जिखिनि हाबाफारि लादों, फरायसालियाव जे बिबार गायदों, साखोन सिखोन खालामदों, बेयो जोबोद मोजां जादों। बिनि गेजेरजों बयनिबो गोसोखौ बोनो हागोन आरो फरायसाफ्रा फरायसालियाव फैनो थाखाय गोसो जागोन। आं बेखिनिखौ मिजिंथियो।